हेलो लोगोफोर खुलुमबाय गोरलै चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। स' लोगोफोर बैसागो बोथोरनि बयनिसिमबो गोरलै चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिहरबाय। स' लोगोफोर दिनैनि बे खोन्दोआव जों नोंथांमोनजों सावरायगोन चैप्टार 10 आव थानाय सोंथि बिदाङाव थानाय सोंथिनि फिननायफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो नागिरदों। स' गोबाव खालामालासे जों बे दिनैनि जा टपिक बे टपिकआव आगान सुरनोसै। स' लोगोफोर नोंथांमोननि जा बिजाबाव थानाय बे बिजाबाव थानाय गिबि कुइसननि सोंथिनि फिननायफोरा मा जागोन, बेवहाय कुइसनाव मा दङ नोंथांमोना जेब्लानोखि बे भिडिअफोरखौ नायगोन अब्ला नोंथांमोना गावबा गावनि लोगोआव नोंथांमोननि टेक्स्ट बुकखौ लाफाखा, जाहाथे कुइसनखौ नायनानै नोंथांमोना सोलोंलांनो हायो। स' बेवहाय सोंथि बिदाङाव थानाय कुइसनफोरा जाबाय, बेवहाय जोंखौ बबे मोनसेया कारेक्ट जोंखौ थार सायख'नो होदों। दा बे थार सायख'नायनि गिबि कुइसना जाबाय, कुइसनाव दङ नोंथांमोननि जा फरा बिजाबाव थानाय बे कुइसननि गिबि सोंनाया जाबाय, दा नोंथांमोना बेवहाय एन्सारफोरखौ लिरनानै लानो हागोन। सोंथि बिदां नोंथांमोननि बे पेज नाम्बार बेसेबां दङ 185 पेज नाम्बाराव थानाय सोंथि बिदांनि जा सोंनाय 1 नाम्बारनि फिननाया मा जागोन। 1 नाम्बारनि फिननाया जाबाय, स' नोंथांमोना 1 नाम्बारनि फिननायखौ बेबायदि लिरनानै लानो हायो। बेवहाय कुइसना मा दङ, गाहायनि बबे मोनसे मुवाखौ लेन्स बाहायनो हाया, जोंखौ बेबायदि सोंदों। जोङो मा मोनसे मुवाखौ लेन्स बानायनायाव बाहाया होनना बुंदों। दा बेवहाय मा दङ अप्शनाव, अप्शन ए आव दङ दै, आरो अप्शन बि आव दङ ग्लास, आरो अप्शन सि आव दङ प्लास्टिक, आरो अप्शन डि आव दङ हाब्रु। दा बे मोनब्रैनि मादाव बबे मोनसेखौ जोङो लेन्स बानायनायाव बाहायनो हाया। दा बेवहाय कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन डि। कुइसन नाम्बार 1 नि जा एन्सार बेनि फिननाया जाबाय डि। जोङो हाब्रुखौ जोङो ग्लास खालामनायाव बाहाया। दा नोंथांमोना बेखौ लिरबानो जाबाय। दा हाब्रु ना बे बयरफ्र बेबायदि दङ, अप्शन डि आ जायो। दा बे जाबाय थार फिननाय। बेनिफ्राय गुबुन मोनसे सोंथिया जाबाय, कुइसन नाम्बार 2 आ जाबाय, मा सोंदों बेवहाय, गंसे खरलेब आयनाव सोमजिनाय सायखङा थार नङि थोंगोर आरो नोजोर मुवानिख्रुइ देरसिन नोजोर मुवानि थावनिया बबेयाव जागोन बेखौ सोंदों। दा बेवहाय अप्शन ए आव मा दङ, अप्शन ए आव जाबाय गाहाय फकास आरो खेंख्रा मिरुनि गेजेराव, आरो बि नाम्बाराव दङ खेंख्रा मिरुआव, सि नाम्बाराव दङ खेंख्रा मिरुनि बायजोआव, आरो डि नाम्बाराव दङ आयनानि मिरु आरो फकासनि गेजेराव। दा बे मा जागोन, दा नोंथांमोना बै जा बिजाबाव थानाय मोननैसो पिक्सार दंमोन, आरो जों पिक्सारखौ बे भिडिअनि गिबि पार्टफोराव जों सावरायदोंमोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला मोनथिगोन। बेवहाय बेनि जा कुइसन नाम्बार 2 नि राइट एन्सार, कुइसन नाम्बार 2 नि फिननाया जागोन, बे फिननाया जाबाय अप्शन डि। अप्शन डि आव मा दङ, अप्शन डि आ जाबाय राइट एन्सार। बेनि फिननाया आयनानि मिरु आरो फकासनि गेजेराव सोमजिगोन। जोंखौ थावनिखौ सोंनो, थावनिया बबेयाव जागोन। दा नोंथांमोना बेफोरखौ गोसोआव लाखिनो नाजा, अप्शन डि आ जागोन बेनि फिननाया। बेनिफ्राय कुइसन नाम्बार 3 आव मा दङ, कुइसन नाम्बार 3 आव दङमोन, गंसे गंसा लेन्सनि सिगाङाव बबे थावनियाव नोजोर मुवा दोनोब्ला नोजोर मुवानि थार नङि सायखं सोमजिगोन, थार नङि सायखं मोनगोन होनना सोंदों। बेवहाय अप्शन ए आव दङ लेन्सनि गाहाय फकासाव, बि नाम्बाराव दङ फकास जानथायनि 2 फान जानथायाव, आरो सि नाम्बाराव दङ जोबनो गैयै जानथायाव लेन्सनि सोरां मिरु आरो गाहाय फकासनि गेजेराव। दा बेबायदि सोंनाय दङ। दा बेनि माबे मोनसे जागोन थार फिननाया, थार फिननाया जाबाय बेवहाय अप्शन बि। 3 नाम्बारनि जा थार फिननाय बेनि एन्सारखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो। बेयाव जाबाय अप्शन बि आ जागोन थार फिननाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय, अप्शन 4 नाम्बारा मा दङ, गंसे दुलुर आयना आरो गंसे गोबा दुलुर लेन्स गंनैनिबो फकास जानथाया 15 सेन्टिमिटार। आयना आरो लेन्सआ ए नाम्बाराव दङ गंनैबो खरलेब, बि नाम्बाराव दङ गंनैबो खंसा, सि नाम्बाराव दङ आयनाया खरलेब आरो लेन्सआ खंसा, आरो मा दङ डि नाम्बाराव दङ आयनाया खंसा नाथाय लेन्सआ खरलेब। दा बे मोनब्रैनि मादाव मा मोनसे जागोन बेखौ जोंखौ लिरनो होदों। दा बेनि राइट एन्सार जागोन, बेनि राइट एन्सारा जाबाय अप्शन ए। दा 4 नाम्बारनि जा राइट एन्सार फिननाया जागोन, बेयाव जाबाय अप्शन ए आ जागोन राइट एन्सार। दा नोंथांमोना बे जा गिबि फिननाय सायख'नाय बेफोरखौ बेबायदि लिरनानै होनो हायो। बेनिफ्राय कुइसन नाम्बार 5 आव मा दङ, कुइसन नाम्बार 5 आव जाबाय, गंसे आयनानिफ्राय नों जेसेबां गोजानाव गसंना थाया मानो नोंनि सायखङा थोंगोर जादों, आयनाया जागोन। बे मा आयनाखौ सोंदों,
दा समानथाला आयना खरलेब आयना खंसा समानथाला एबा खंसा दा बे 5 नाम्बारनि फिननायखौ जोङो गोरलैनो हमनो हाखायो 5 नाम्बारनि फिननाया जाबाय जेब्लाबो समानथाला आयनायाव मा जागोन थार माने महरजों समान समान जोङो सायखं मोननो हागोन स' बेवहाय बेनिखायनो 5 नाम्बारनि जा सोंनायनि फिननाय समानथाला आयना सोमजिगोन समानथाला आयना माने नोंथांमोना बुजिखाबाय जों जा मोखां नायग्रा आयना बेखौनो बुंनाय जायो समानथाला आयना दा बे जाबाय 5 नि एन्सार जाबाय बेनिफ्राय 6 नाम्बाराव मा दंमोन 6 नाम्बारनि सोंनाया जाबाय सोदोब बिहुङाव थानाय फिसा फिसा हांखोफोरखौ फरायनो थाखाय गाहायाव होनाय बबे रोखोमनि लेन्सखौ नोंसोर बाहायगोन बे अपसननियाव दङ 50 सेन्टिमिटार फका जानथायनि गंसे खंसा लेन्स बी नाम्बाराव दङ 50 सेन्टिमिटार फका जानथायनि गंसे खरलेब लेन्स 5 सेन्टिमिटार फका जानथायनि गंसे खंसा लेन्स आरो अपसन डीआव दङ 5 सेन्टिमिटार फका जानथायनि गंसे खरलेब लेन्स दा बेनि मादाव मा मोनसे जागोन बे मोनब्रैनि मादाव स' नोंथांमोना बेनि जा 5 नाम्बारनि फिननाय बे 5 नाम्बारनि फिननाया जागोन अपसन सी सरि 5 नाम्बार नङा बे क्वेश्चन नाम्बार 6 नि जा सोंनायनि फिननाय बे जाबाय अपसन सी आ जागोन स' नोंथांमोना सी खौ लिरनानै लानो हायो बेनिफ्राय जों दा क्वेश्चन नाम्बार 7 फोरखौ सावरायनोसै क्वेश्चन नाम्बार 7 बिथिं जा आद्रा थानाय क्वेश्चनफोर बेखौ सावरायनोसै दा क्वेश्चन नाम्बार 7 आव मा सोंदों नोंथांमोना गावबा गावनि बिजाबाव नायलांखा दा क्वेश्चन नाम्बार 7 आव बेवहाय मा सावगारि आखिनो होदों दा सावगारि मा आखिनो होदों बेवहाय जों क्वेश्चन नाम्बार 7 खौ एसे फरायनोसै जों गंसे 15 सेन्टिमिटार फका जानथायनि खरलेब आयनायाव नोजोर मुवानि थोंगोर सायखं सोमजिहोनो लुबैदों आयनानिफ्राय नोजोर मुवानि जानथाया मा जागोन सायखंनि आखुथाया मा जागोन सायखङा नोजोर मुवानि देरसिन ना दुइसिन जागोन बे बिथिङाव सोमजिनाय सायखंखौ दिन्थिनो थाखाय रोदा सावगारि आखि जोंखौ मा रोदा सावगारिखौ आखिनो होदों स' नोंथांमोना गिबियावनो मा रोदा सावगारि आखिनो थाखाय मा खालामग्रोनांगोन जोङो बेवहाय मा आयना सोंदों बेवहाय जाबाय कुइसनखौ नोंथांमोना गिबियाव बुजिनांगोन स' नोंथांमोना बेनि जा सावगारि बे सावगारिखौ बेबायदि आखिनानै होनो हायो स' कुइसन नाम्बार 7 नि जा सलुसन बे सलुसना जागोन नोंथांमोना बेवहाय मोनसे सावगारि आखिदो बे सावगारिया जाबाय बेबायदि जासिगोन बे मोनसे मा खंसा लेन्स बेनिफ्राय जोङो बेबायदि गाहायाव किउखौ बोनांगोन गाहायाव किउ बोनायनि उनाव नैबे जाबाय मा बे जाबाय अ होनना बुङो बेखौ जोङो अ बे जाबाय मा अआ जाबाय बे लेन्सनि मिरु गेजेर बेखौ बुंनाय जादों बेनिफ्राय दा नैबे लेन्सखौ आखिनोबा जोंनो मा मोननै खेंख्रा मिरु नांगौ जायो थामहिनबा नैबे मोनसे खावसेखौ आखिनोबा जोङो बिथिं मोनसे खेंख्रा मिरु थागोन आरो नै मोनसेखौ आखिनो थाखाय बिथिं मोनसे मा खेंख्रा मिरु थागोन स' बेवहाय खेंख्रा मिरुआ मोननै जों बेखौ C1 आरो C2 होननानै लिरनो हायो बेनिफ्राय नैबे खेंख्रा मिरु आरो अ नि जा गेजेर बिन्दो बेखौ जोङो F जों दिन्थिनाय जायो जों बेखौबो लाबाय F1 आरो बिथिंबो लाबाय मा F2 जों बेबायदि लाबाय बेनिफ्राय जोंखौ दा मा सावगारि आखिनो होदों बे सावगारिया माबायदि जानांगोन जोंखौ कुइसनाव सोंदों 15 सेन्टिमिटार फका जानथायनि खरलेब आयनायाव नोजोर मुवानि थोंगोर सायखं सोमजिहोनो लुबैदों दा जोंखौ मा जानथायखौ बेबायदि सोंनाय जादों स' नोंथांमोना बेनिफ्राय मा आखिनांगोन नैबे मिरुनिफ्राय नोंथांमोना बेसिम जा मोनसे मा लानांगोन जोङो नोजोर मुवाखौ आखिनांगोन स' नोंथांमोना बेबायदि आखिनानै होनो हायो स' बेबायदि थांनानै बियो नैबे फकासनि गेजेरजों मा रिफिलांगोन स' नोंथांमोना जेब्लानोखि सावगारिखौ आखिगोन स्केल लानानै आखिबानो जाबाय बेनिफ्राय गुबुन मोनसे बे माबाया थांबाय नैबे आयनानि मिरुनि गेजेरजों थांबाय बे डाइरेक्टलि मा थोंजोङै थांगोन आयनानि मिरुथिं थांनाय सोरां रोदाया जेब्लाबो मा थोंजोङै थाङो जों बेखौ सावरायनो मोनबोखादोंमोन आरो जेब्लानोखि नोंथांमोना नैबे लाइनफोरखौ बिथिं एक्सटेन्ड खालामनो हायो थामहिनबा बारायनानै होयो नोंथांमोना जेब्ला बेखौ बारायनानै होगोन अब्ला बियो मा बबेबा मोनसे जायगायाव बे दानस'लायगोन दा नोंथांमोना जेब्ला बेखौ बारायनानै होगोन अब्ला बियो मा दानस'लायगोन नोंथांमोना बेखौ गावबा गावनि स्केलजों आखिनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय जों दा नैयाव मोनसे मा मोनखो बे जाबाय मोनसे जोङो सायखंनि थावनिखौ मोनबाय बे जाबाय सायखङा बेबायदि सोमजिगोन आरो नैखौ जोङो ए आरो बी लिरनो हायो दा बे जाबाय नोजोर मुवा बे नोजोर मुवानि सायखङा बिथिं सोमजिबाय
दा बेनो जाबाय बेनि सावगारिमोन। स' नोंथांमोना बेखौ आखिनानै लानो हायो आरो मोननैसो बाथ्रा लिरना लानो हागोन बेनि आं बेखौ नोंथांमोननो स्क्रिनाव होनाय जादों। आयनानिफ्राय नोजोर मुवानि फकास एफ आरो मिरु पि नि गेजेराव लाखिनांगोन आरो एबा 0 निफ्राय 15 सेन्टिमिटारनि गेजेराव जानांगोन, अब्ला सायखङा थार नङै थोंगोर आरो नोजोर मुवानिख्रुइ देरसिन जागोन। दा बेबायदि नोंथांमोना लिरनानै होनो हायो बेनि फिननायखौ। स' नोंथांमोना बे सावगारिखौ बुजिखाबाय जानांगौ, सावगारिया जोबोर गोरलै। बेनिफ्राय कुइसन नाम्बार 8 आव थानायखौ जों सावरायनोसै। कुइसन नाम्बार 8 नि सोंथिया जाबाय बेवहाय मा दङ, गाहायाव होनायफोरनि बिथिङाव बाहायनाय आयनाफोरनि मुं लिर। जोंखौ आयनानि मुंखौ लिरनो होदों। कुइसन नाम्बार ए आव दङ गंसे गारिनि खर'नि लाइट, बि नाम्बाराव दं गंसे गारिनि जिं फारसे उनफारसे नायग्रा आयना, सि नाम्बाराव दं सान्दुङारि अरदाब सलार फार्नेस होनना बुंदों। नोंसोरनि फिननायखौ जाहोन होना लिर। स' बे जाबाय मोनसे बुंफुरलु टाइप, थामहिनबा बेखौ जोङो सोदोबाव लिरनो होदों। स' नोंथांमोना बेखौ स्क्रिनाव नुनाय बायदि लिरनानै लानो हायो। कुइसन नाम्बार 8 बेनि जा अपसन कुइसन नाम्बार ए बि बेनि जा सोंथिनि फिननायफोर नोंथांमोना बेबायदि स्क्रिनाव नुनाय बायदि लिरनानै लानो हागोन। स' आं नोंथांमोननो एन्सारखौ फरायनानै होनाय जाबाय। ए नि एन्सारखौ नोंथांमोना बेबायदि लिरनानै लानो हायो। गंसे गारिनि खर'नि लाइटआव खरलेब आयना बाहायो जाहाथे लाइटनि सोराङा आयनायाव सौग्रावना लिगै रोजासिनसिम थांनो हायो। बे जाबाय ए नि। बेनिफ्राय बि आव नोंथांमोना लिरनानै लानो हागोन गंसे गारिनि जिं एबा उनफारसे नायनो गंसे आयना बाहायो जाहाथे आयनायाव गुवार जायगानि गासै सायखङा थोंगोर आरो फिसायै सोमजियो। बेनिफ्राय जोबथारनाय सि नाम्बारखौ नोंथांमोना बेबायदि लिरना लानो हागोन सान्दुङारि अरदाब बा सलार फार्नेस होनना बुंनाय जायो इंराजियाव आव गेदेर खरलेब आयनाफोरखौ बाहायो जाहाथे साननि सोरांफ्रा ज' जानानै बिदुं सोमजियो। दा बेफोरनो जाबाय बे 8 नाम्बारनि सोंनायनि फिननायफोर। बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 9 खौ सावरायनोसै। बेवहाय कुइसन नाम्बार 9 आव मा दङ, कुइसन नाम्बार 9 नि सोंथिया जाबाय कुइसन नाम्बार 9 नि सोंथिया बेबायदि गंसे खंसा लेन्सनि खावसे बाहागोखौ गांसे गोसोआ सिजों बे गोसोम जानांगौ, बिजाबाव गोसोआसो दङ, गोसोम सिजों खोबनाय जादों। बे लेन्सआ नोजोर मुवानि आबुं सायखं सोमजिहोनो हागोन ना? आनजादजों नोंसोरनि फिननायखौ नायबिजिर, नोंसोरनि नायबिजिरनायखौ बेखेव। दा बेबायदि लिरनो होदों। स' नोंथांमोना बेखौ मा खालामनांगोन, दा सावगारि आखिग्रोनांगोन नोंथांमोना गिबियाव। दा बेनि सावगारिखौ नोंथांमोना आखिनानै लानो हायो। आं नोंथांमोना बेखौ आखिनानै होनाय जाबाय। स' कुइसनखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। बेवहाय मा जोङो आयनानि खंसा लेन्स गिबियाव आखिग्रोनांगोन। दा जोङो बे कुइसन नाम्बार 9 नि सलुसना मा जागोन, जोङो मोनसे खंसा लेन्स आखिना लाबाय, बेबायदि खंसा लेन्स। बेनिफ्राय गांसे गोसोम सिजों खोबनाय जादों। जों आयनानि बे खावसे बाहागोखौ जोङो बेयाव मोनसे मा थागोन, एक्सिस थाबाय गाहायाव, आरो जों मोनसे नैबे आयनानि मोनसे बाहागोखौ जों सिंनि बाहागोखौ मा गोसोम सिजों खोबथेना लाखिबाय। दा नोंथांमोना बेखौ गोसोम सि होनना सानना लाबानो जाबाय। आं बेवहाय जा कालार होदों बेखौ नोंथांमोना गोसोम सि होनना सानना ला। बेनिफ्राय मा बुंदों बेवहाय, बे लेन्सआ नोजोर मुवानि आबुं सायखं सोमजिहोनो हागोन ना होनना सोंदों। आनजादजों फोरमायनो होदों। स' नोंथांमोना बेबायदि आखिबाय आरो जों मोनसे मा बेवहाय नोंथांमोना लाखिबा मा आखिगोन, जोङो मोनसे बेवहाय नोजोर मुवा आखिनोसै। स' नोजोर मुवाया बिथिं थांबाय आरो थांनानै मा जागोन, बेबायदि रिफिलांगोन। थामहिनबा नैबे नोंथांमोना बेवहाय F2 लिरनो हायो आरो बे जाबाय F1। बेनिफ्राय बिथिं दङ बेयाव जाबाय C1 आरो बे जाबाय C2। दा बेबायदि आखिनानै ला। बेनिफ्राय बे जासिगोन O। दा बेनिफ्राय गुबुन मोनसे सोरां रोदाया माबायदि थांगोन, नैबे O नि गेजेरजों थांगोन। बेबायदि थांबाय, थांनानै बबेबा मोनसे बिन्दोआव बिसोरो मा नांजाबलायगोन। नोंथांमोना जेब्ला बेखौ आखिगोन नांजाबलायनाय मोननो हागोन। स' बेनिफ्राय सायखङा सोमजिगोन, बेबायदियाव सोमजिगोन। दा बेनो जाबाय सायखं सोमजिनाय। स' नोंथांमोना बेखौ लिरना लानो हायो। बेनि जा बेखौ नोंथांमोना स' बेनिफ्राय कुइसन नाम्बार 10 आव मा दंमोन जोंहा, कुइसन नाम्बार 10 नि जा सोंनाय बे जाबाय 5 सेन्टिमिटार लावथायनि मोनसे नोजोर मुवाखौ 10 सेन्टिमिटार फका जानथाय गोनां गंसे नांजाब मोखां लेन्सनि सिगाङाव 25 सेन्टिमिटार गोजानाव लाखिनाय जादों। रोदा सावगारिखौ आखि आरो सोमजिनाय सायखंनि
थावनि महर आरो आखुथायखौ दिहुननो होदों स' नोंथांमोना गिबियाव मा दं बेखौ लिरग्रोना ला कुइसन नम्बर 10 कुइसन नम्बर 10 नि जा सोंथिनि फिननाय स' नोंथांमोना बेखौ लिरनानै लानो हागोन पेज नाम्बार बेसांनिमोन जों मानि डिसकास खालामबाय थादोंमोन 186 नोंथांमोननि सोंथि बिदाङाव थानाय पेज नाम्बार 186 नि कुइसन नाम्बार 10 नि जा सलुशन बे जागोन फार्स्ट गिबियाव मा लिरना ला होनाय दं बेखौ लिरनानै ला होनाय दं आं डाइरेक्ट सर्टकाटआव लिरनानै होनोसै होनाय दङ बेवहाय जौथाय होनाय दङ जौथायनि माना बेसेबां होनाय दङ 5 सेन्टिमिटार नोजोर मुवानि बेवहाय सरि नैबे जाबाय 8 जों दिन्थिनाय जायो नोजोर मुवानि जौथायखौ 8 जों दिन्थिनाय जाया आरो 8 बेस माने मा सायखंनि जौथायखौसो फोरमायगोन स' 8 नि माना बेसेबां होनाय दङ बेवहाय 8 नि माना जाबाय 5 सेन्टिमिटार होनाय दङ 5 सेन्टिमिटार बेनिफ्राय आरो मा होबावनाय दङ बेवहाय कुइसनाव होबावनाय दङ इउनि माना होनाय दङ इउनि माना जाबाय बेसेबां 25 सेन्टिमिटार होनाय दङ बेनिफ्राय आरो मा होबावनाय दङ बेवहाय एफ नि माना होनाय दङ बेसेबां एफ नि माना जाबाय 10 सेन्टिमिटार होनाय दङ दा कुइसनाव बेबायदि होनायखौ नोंथांमोना लिरनानै लानो हागोन 10 सेन्टिमिटार आरो बेयाव 10 आव मानो माइनास जाया जाहोना जाबाय बेयो मोनसे मा कंसा लेन्स फोरमायदों स' बे मोनसे मा कंसा लेन्स फोरमायदों बेनि थाखायनो नोंथांमोना बे जा एफ नि मान सिगाङाव जोङो दानख'थाय होनो हाया स' बेनिफ्राय जों दा गिबियाव मान दिहुनगोन नोंथांमोना भि नि मानखौ दिहुनग्रोनो नाजा स' भि नि मानखौ जोङो लेन्सनि मावसुलु बाहायनानै दिहुननो हायो लेन्सनि मावसुलु बाहायनानै स' जों लेन्सनि मावसुलुखौ मा मोन्दोंमोन लेन्सनि मावसुलुआ जाबाय 1/f इकुवेल टु मा 1/v माइनास 1/u जों बेखौ मोन्दोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना दा मानफोरखौ फज'ब्लानो नोंथांमोना बेनि जा फिननाय बे फिननायखौ मोननो हागोन स' गिबियाव नोंथांमोना जों 1/v खौ दिहुननो होदों नोंथांमोना 1/v खौ फारसेथिं लाखिनानै मा खालामनो हायो 1/f प्लास 1/u बेनिफ्राय 1f नि जायगायाव मा फज'गोन जोङो 10 खौ फज'नो हायो प्लास बेनिफ्राय u नि जायगायाव नोंथांमोना माइनास 25 खौ फज'नो हायो बेनिफ्राय केलकुलेसनखौ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा मोननो हागोन आं नोंथांमोना बेबायदि लिरनानै लानो हागोन स' जोबथारनायाव मा मोनगोन 1/v इकुवेल टु मा मोन्दोंमोन जोङो बिथिं 1/10 माइनास 1/25 दा बेबायदि मोन्दोंमोन नोंथांमोना बेखौ एलसिएम लानो हायो एलसिएम लाबाथाय बेसेबां जागोन बा 250 जागोन बेनिफ्राय 250 खौ 10 जों डिवाइड खालामबा मा जायो जोङो बेखौ मोननो हागोन बेसेबां मोननो हागोन जोङो 25 मोननो हागोन बेनिफ्राय बिथिं जासिगोन 10 बेनिफ्राय केलकुलेसन खालामदो नोंथांमोना बे 25 निफ्राय माइनास 10 थांबा बेसेबां थायो 15 दा 15/250 बेनिफ्राय नोंथांमोना दा बेबायदि मोनबाय बेनिफ्राय जों दा 1/v इकुवेल टु बेसेबां मोनखो 15 डिवाइड बाय 250 दा नोंथांमोना बेखौ क्रस माल्टिप्लिकेसन खालामनो हायो दा बेबायदि खालामबाथाय मा जागोन बे जासिगोन v इकुवेल टु मा जासिगोन 250 सायाव थांबाय बेनिफ्राय सिङाव 15 फैबाय दा जेब्ला नोंथांमोना बेखौ डिवाइड खालामगोन अब्ला बेनि फिननायखौ मोननो हागोन नोंथांमोना 16.66 सेन्टिमिटार दा बेखौ मोननो हागोन नोंथांमोना डिवाइड खालामनानै गावबा गाव बेनिफ्राय जोङो बेखौ मोनबाय v नि मानखौ मोनबाय बेनिफ्राय जों दा बेवहाय मा दिहुनगोन जों दा सायखंनि जौथायखौ जोङो दिहुनगोन स' नोंथांमोना बेसिम जाबाय बुजिबाय आसा खालामो नोंथांमोना बेसिमहालागै बुजिनो हाबाय बेनिफ्राय जों दा सायखंनि जौथायखौ दिहुननोसै जों सायखंनि जौथाय दिहुननोबा मोनसे फर्मुला मोन्दोंमोन बे जाबाय गेरेन्टिनि फर्मुलाखौ जोङो इउज खालामनानै जों दिहुननो हायो स' जों मोनथिगौदि बेबायदि लिरनो हायो जों मोनथिगौदि मा मोन्दोंमोन जोङो फर्मुलाया जाबाय h dash डिवाइड बाय h इकुवेल टु v/u दा बेबायदि मोनसे फर्मुला मोन्दोंमोन बेखौ इउज खालामनानै जोङो बे h dash नि मानखौ जोङो दिहुननो हागोन स' नोंथांमोना बेखौ गोरलैनो हासिगोन h dash इकुवेल टु v/u इनटु मा जागोन h बेनिफ्राय मानफोरखौ फज' जों v नि मानखौ बेसेबां मोन्दोंमोन दा बावैसो जों दिहुनखांबाय बेबायदि बेनिफ्राय u नि माना जाबाय u नि माना जासिगोन बेवहाय माइनास बेसेबां मोन्दोंमोन जोङो 25 u नि माना जाबाय माइनास 25 h
h नि माना जासिगोन h नि मानखौबो जोङो मोनदोंमोन 5 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामदो केलकुलेसन खालामनायनि उनाव नोंथांमोना मा मोनगोन बेनि जा फिननाय बे फिननायखौ नोंथांमोना मोननो हासिगोन स' नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालाम बेजों बे सानजाबाथाय गिबियाव नोंथांमोना सानजाबनो थाखागोन आं डाइरेक्ट एन्सारखौ लिरनानै होनोसै बेनि जा फिननाय बे फिननाया जासिगोन नोंथांमोना बेबायदिबो काट खालामना लानाय गोरलै बेनिफ्राय बे जागोन 5 स' नोंथांमोना 16.67 डिवाइड बाय 5 बेबायदि जागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ डिवाइड खालामनायनि उनाव मा मोननो हागोन -3.3 एन्सारखौ बेबायदि मोननो हागोन जोङो h dash नि मानखौ मोननो हाबाय -3.3 सेन्टिमिटार स' नोंथांमोना बेनिफ्राय लिरनानै होनो नांगोन आखुथायखौ लिरनो होनो नांगोन सायखंनि आखुआ थार आरो उल्था बेबायदि लिरनानै होनो नांगोन नोंथांमोना जोबथारनायाव बेबायदि therefore सायखंनि माना दानख'थाय जौथाय थामहिनबा जौथायनि माना नोंथांमोना मा मोनखौ बेवहाय जौथायनि माना जाबाय दानख'थाय मोनबाय जोङो बेनि थाखायनो मा जासिगोन बेयो मोनसे मा थार सायखं सोमजिगोन दानख'थाय बेखायनो बेनिफ्राय मा लिर नोंथांमोना सायखङा थार बेनिफ्राय मा जासिगोन उल्था दा बेबायदि लिरनानै होनाय जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ लिरनानै ला बेनिफ्राय दा मोनसे जोंखौ मा आखिनो होदोंमोन पिक्सार आखिनो होदोंमोन बेखौ दिहुनखांनायनि उनाव नोंथांमोना दा पिक्सारखौ आखिनांगोन दा बे पिक्सारजों नोंथांमोनखौ फोरमायनाय जागोन स' नोंथांमोना बेनि जा सावगारि बे सावगारिखौ आखिनानै लानो हायो स' सावगारिया जाबाय बेबायदि गिबियाव नोंथांमोना बेबायदि लेन्सखौ आखिग्रोना ला स' जों मा गंसे लेन्सखौ आखिग्रोबाय नांजाब मोखां लेन्स बेनिफ्राय बे लेन्सआव मा मोनसे गाहाय अक्ष बिदि थायो स' नैबे जाबाय पि बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय बिथिं मा थागोन नैथिं मोनसे C2 आरो बिथिं थागोन मा C1 आरो बे C1 आरो P नि जा गेजेर बे थासिगोन मा बे जाबाय बेयाव थागोन F1 बेनिफ्राय बेयाव थागोन मा F2 दा बेबायदि थागोन बेनिफ्राय दा जोङो रे डायग्राम हिसाबै जों रे डायग्राम मोनदोंमोन बे हिसाबै जोङो बेबायदि थांगोन सोरां रोदा गाहाय अक्षनि लिंक जाना थांबाय आरो थांनायनि उनाव बे फकासनि गेजेरजों बेबायदि बारबोलांगोन बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे सोरां रोदाया बेबायदि आयनानि मिरुथिं थांबाय थांनानै मा जाहैगोन नैबेयाव नांजाबहैगोन स' बेबायदि जागोन नोंथांमोना बेखौ जुदि डायग्रामखौ मोजाङै स्केल इउज खालामनानै आखिबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय लिरनो नांगोन AB थामहिनबा नोजोर मुवाया जाबाय AB बेनिफ्राय नैबे जाबाय नोजोर मुवानि सायखं बे जागोन मा A dash B dash बे जाबाय नोजोर मुवानि सायखं आरो बेवहाय लिरनांगोन नोंथांमोना नैबेनि जा डिस्टेन्स नोजोर मुवानि डिस्टेन्सआ बे P निफ्राय 25 सेन्टिमिटार बेनिफ्राय आरो सायखंनि जानथाया जाबाय जों दिहुनदोंमोन 16.67 सेन्टिमिटार जों मोनदोंमोन बेनिफ्राय नैबे जा सायखंनि जौथाया जासिगोन बेसेबां स' आं नोंथांमोननिथिं लिरनानै होबाय बे जागोन बेसेबां मोनदोंमोन जोङो 3.3 सेन्टिमिटार जोङो बेबायदि मोनदोंमोन आरो नैबे जा जौथाय नोजोर मुवानि जौथाया जाबाय 5 सेन्टिमिटार जों बेबायदि जों आखिनानै होनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना आखिनायनि उनाव बेवहाय मा डाइरेक्सनफोरखौ नोजोर मुवानि जा थांनाय दिग बेखौ लिरनानै होनो बावनो नाङा स' नोंथांमोना बेबायदि आखिनानै हायो कुइसन नम्बर 10 नि सोंनायनि फिननायखौ स' नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ कुइसन नम्बर 10 खौ स' जायफोर बुजियाखै नोंथांमोना कमेन्ट्सआव सोंहरनो नाजा स' भिडिअखौ नायनायनि उनाव माबोरै नांदों कमेन्ट्स हो लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों गोदानै फोसावनाय भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो स' थेंक इउ फर वाचिं